गिबियाव आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि बे भिडिअआव सावरायगोन। आङो मैयाहाय मोनसे निउस नायदोंमोन। बे निउसावहाय मोनसे ओरैबायदि मोजां खौरां नुनो मोनदों। आङो बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैबाय। आङो जोबोद गोजोननाय मोनदों बे भिडिअखौ नुनानैहाय, बे हेफाजाब खालामनायखौ नुनानै। बेनिखायनो आंबो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानैहाय ओंखारबोबाय। फैदो अब्ला जों भिडिअ क्लिपखौ एसे नायना लाग्रोनि। जोङो बबे भिडिअनि सायावहाय खोथा सावरायगोन। साजिसै आंखौहाय बियो प्लास्टिक राननानै होफैदों। जोङोहाय अननानैहाय जोंहा नुनोबो जायगा गैथारामोन। बेसेबांसो रां अनसुंथाइ होदों? जोङो गैयालाबो फैसा नुलांनानै आङो 4,000 हरलांग्रोदों बियो। ओमफ्राय बेनि उनावहाय जोंना ओमफ्राय न'आव हाला थैनायसैमोन आं। ओमफ्राय दानि सिलिगुरियाव लांबाय। ओमफ्राय जोंहाथ' रांनि अभाबना गैया न'खराव। ओमफ्राय बियो फन हरफिनबाय। फन हरनानै खोन्थानाय लोगो लोगो जोंनि सारा अननानै जोङो फैसा हरो 50,000। बेजों लांग्रोदो, बेजों जायालाबो न'खौ आङो खबर हरफिननानैहाय। ओमफ्राय जाथाराखिसै, फैसाबो गैला, 50,000आबो जोबजोब्बाय। ओमफ्राय बियो आरोबाव 50,000 हरबावबाय। दा 1 लाख हरनाय जाबाय आरो 1 लाखनि बारा थांबाय। बे फंसे बाथ्राखौ नोंथांमोना बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ। जोंनि बिटिआर ओनसोलावहाय साबेसे MCLA दं, साबेसे MLA दं, साबेसे EM दं, नोंथांमोना बयबो मिथिजोबगौ। नाथाय सोर साबेसे EMआ बेफोरबायदि रां बुरजा होनानैहाय मोनसे निखावरि न'खरखौहाय हेफाजाब होनाय नुनो मोनदों? नुवाखैना? आं बे भिडिअखौ नुनानै आंनि गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों। माने बेफोरखौसो बुङो आसलि हिर'। बेफोरखौसो बुङो बिर जोहोलाव, जायनाखि जोंनि गोरिबफोरनि गांनाय उखैनायावहाय जानजि खाबथानानै सिगाङाव गसंखायो। बैफोरखौसो बुङो बिर जोहोलाव। बिसो नोंथांमोना जोंनि गोबां MCLAफोरखौ बेफोरबायदि बुरजा रां होनानैहाय सोरनिबा न'खराव बेमारि जब्रा बेफोरबायदि सोखानाय एबा रां अनसुंथाइ होनाय जोंनि MCLAफोरखौ नुदों नामा? नुवाखै। नाथाय बेनो फार्स्ट टाइम। दाख्लै जेब्लानाखि आङो जोंनि दुखिया जाय मानसिफ्रा गैयि मानसि बा बिसोरखौ आङो न'खर थांनानै आं माने प्लास्टिक रानना हैदोंमोन। बे प्लास्टिक रानना हैनाय समाव आङो मोनसे जाय न'खर दांसिबारि, बे दांसिबारि गामियाव फैनायाव बे प्लास्टिकखौ होनो फैनायाव आङो सासे बेमारिखौ आं लोगो मोनफैनाय जादों। बे बेमारिया जाहैबाय गोबां डक्टर हस्पिटालाव लांबाय, बिस्रा खुनु हामनाय मोनाखै, हामनो रोङाखै। आरो आंजों फैनाय लोगो लोगो आंनो खोन्थादों बेमारा मा जादों आरो बेमार जानायाव बेसेबां थाखा खारखो, माब्रै जाखो बेखौ खोन्थाजोब्बाय। बिराद दुखु नांदों आं। जुदि जोंनि बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जिसया समफ्रामारि सार बायदि साफा गोरिबफोरखौ हेफाजाब होग्रा थायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोजों अलंबार होननानैहाय सायख'जागोन। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि। बिदिनो खोन्थानायनि गेजेरजों आं बुंबाय, जिखुनु हक नोंसोरो डक्टराव लांबावदो खनसे, लांखांनायनि उनाव आङो रिपर्टखौ लाबो, आं हानायखिनिखौ आं सहाय खालामगोन। आरो जेब्लानाखि रिपर्टखौ लाबोयो बे समाव माने मानसिया थैनाय बायदि बिदिनो आइखां बायखां जाबायमोन, अबस्था गैयै। ओरैबायदि माने दान्दिसेबो दलद जायगायाव थाथेरनो हायि बायदि। बे समाव आंनो जेब्लानाखि आंनि न'आव थांनानै जाय बिनि फिसाय बियो थांनानै आंजों रायज्लायहैदों, बे समाव रायज्लायहैनायाव आं बुंबाय, नोंसोरो सिलिगुरियाव लानानै थांदो, सिलिगुरियाव लाङोब्ला खिजा मोजांबो जानानै फैनो हागौ। बिस्रा खावलायबायदोंनो। आङो दिनै सासे 1 बोसोरनि गथ'खौ नागारनानै आं बोरै जिउ गारनानै थांनो, आंनि गथ'खौ आं बोरै नागारनानै थांनो होननानै गाबनानै बुंनायाव माने आं आंनो खोन्थाहैनायाव आं बिराद दुखु नांदों। बेवहाय आं डाइरेक्ट सिलिगुरियाव थिनहरबाय। सिलिगुरियाव मथा मथि 1 लाखनि गोजौ माबा खालामनाय जादों। आरो बिदिनो सिलिगुरियाव थांनानै दा मानसिया मोजां जाबोबाय। बिनि थाखायनो आंखौ लेंहरनायलाय। खिन्थु आंनिफ्राय बुङोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदिनो गोजों हाथरखि ओंखारनांगौ, गोरिबखौ हेफाजाब होग्रा। सोरबा गोरिबा जुदि खैफोदनाव फैयोब्ला, सोरबा खोथाथे खोथा बुंबाय, मोनसे गोरिब न'खरा मोदै रुखु रुखु गाबगासिनो दङ। बे मोदै रुखु रुखु गाबनायखौ नुनानैहाय बिनि मोदैखौ फुगारग्राबो थानांगोन। बेनिखायनो आं बुङो, जोंनि बर'नि MLA MCLA गासैखौबो EMफोर
बिथांमोनखौ बुङो बिथांमोना बेफोरबायदि जब्रा जन्थाफोर थाङोब्ला सोर साबेसेनो बेसेबां रां अनसुंथाइ होदों आरो सोर साबेसेखौ बेसेबां हेफाजाब होदों बिथांमोना पावाराव थानानैबो दा खोथाथे खोथा आंनि बाथ्राखौनो बुंबाय आङो दा आंहा न'खराव बिराद गिदिर बेमार जादों दा आंनो जोंनि MCLA एमफ्रा MLAफ्रा सोर साबेसेया बेसेबां रां अनसुंथाइ होदों जोंनि MCLनिफ्राय मोननो हागोन नों खोबावनो 1000 थाखा 500 थाखा आरो लास्टआवनो मोनगोन 10,000 थाखा नोंथांमोना बिनि उफुर मोननाय नङा बिथांमोना पावाराव थानानैबो बिथांमोना रावखौबो हेफाजाब खालामा हेल्प खालामा खालि मुङावल' हारिनि मुं लायो हारिनि मुं सुयो खोथायावल' गोरिबफोरनि मोदैखौ फुगारनायनि बाथ्रा बुङो नाथाय बे बाथ्राया बानसावनायसो गावसिनि ओरैनो खुगायावल' गोदै गोदै रावबो बेफोरबायदि हेल्प खालामनानै देखायाखै दिनैसिमावहाय सोर साबेसे सोर साबेसे MCLAफ्रा हेल्प खालामदों नोंथांमोनानो नुबोबाय थाखादों जानो हागौ नोंथांमोनानो खिन्थादो गाव गावनि गोसोजोंहाय सोर साबेसेया माबायदि हेल्प खालामदों दा आंथ' नुहुराखै आरो नुवाखैबो बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायबाय हानायखिनिखौ आं हेल्प खालामगोन दिनै आं गिया माने आं हेल्प खालामनो आं गिया खिन्थु आंखौ नागिरनानै फैयिखौसो आं दुखु मोनो दिनै सोरबा बायदि मानसिया आं थांबा आंखौ हेल्प खालामगोन ना खालामा होननानै दिनै मानसिफ्रा साननो हागौ खिन्थु बिदि नङा आं फैयिखौसो आं दुखु मोनो फैनायखौ आं रावखौबो गिया आरो आं रावखौबो इगनर खालामा बेनो आरोखि आंनि बुङो आरो खनसे बुंफिनबावो जोंनि बर'नि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बेफोरबायदि सासे गोरिबफोरनि मोदैखौ फुगारग्रा जोहोलावफोर थानायमोनब्ला जोंनि बर'आ गोजों हाथरखि बा गोजों अलंबार होननानैहाय सायख'जागोन जोंनि बर' रायजो राजाफोरजोंहाय आङो बेखौ आंनि गोसोजों बुंनानै लांबाय मानोना आं बे जिसया सामफ्रामारि सारनि हेफाजाब होनायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों माने नायनानैहाय नुनानैहाय बिराद दुखुबो नांदों न'खरखौहाय माने ओरैबायदि गाज्रि हालोदाव फैबायमोन न'खरा माने थैनायनि लामायावसैमोन होननानैहाय बिथांमोना फोरमायदों मिडियानि गेजेरजों दा बे भिडिअखौ नुनानैहाय आंनि मेगनावबो मोदै रुंदों आरो आं बिथांनि बेफोरबायदि हेफाजाब हैनायखौहाय नुसिननानैहाय बांसिन गोजोननाय मोनबावदों आरो गोसोआवहाय सक्ति फैनाय बायदि मोन्दों बेनिखायनो आङो नोंथांमोननोबो बे भिडिअखौहाय फोसावना होबाय नोंथांमोना साननो हागौ आंखौहाय सोरबा प्रम'सन खालामनो होदों नाथाय आङो रावबो प्रम'सन खालामनो होआखै आंनो गावनो हारसिं गोसो जानानैहाय बे भिडिअखौहाय रिएक्सन बायदि लाबोनाय जादों नोंथांमोननि सेरावहाय मानोना बेफोरबायदि जोंनि गोरिब न'खरफोरनि मोदैखौ फुगारग्रा मानसि थायोब्लाना जोंनि बर'आ जौगानो बारा गोबाव सम नांनाय नङा बिनिखायनो आङो नोंथांमोननोहाय एसे बानायनानै आंबो एसे रिएक्सन खालामदेरनानैहाय होनोसै नामा साननानैहाय आङो बे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोनाय जाबाय नोंथांमोना बे हेफाजाब होनायखौ नुनानैहाय माबायदि सानदों गोसोआवहाय माबायदि फिलिं जादों गाव गावनि गोसोआवहाय बेफोरबायदि साननायखौहाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जानायनो हागोन आङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना जुदि दिनैसो आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो मानोना आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोननिसिम सिगां नटिफिकेसन सहैनाय बायदि आरो शेयार खालाम जेसेबां हायो शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो आरो भिडिअखौ लाइक होथार आं एसेयावनो बिदाय लानो सानबाय नोंथांमोनजोंहाय आंहाबो एसे बेस्थ'आव दङ खामानिया रबिबारब्लाबो आंहा सुटि गैया बेनिखायनो आङो बिराद बेस्थ'आव थायो आं बांद्राय गोलाव बानायासै भिडिअखौहाय ससे ओरैनो रिएक्सन खालामनाय बायदि नोंथांमोननो खिन्थाबोबाय आरो आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौहाय बयनिसिमबो जासिनानैहाय आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय